नै जोंनिया बे अला दै होबाबो माने दैयानो अरला बिराद गोरान गोबाव जाबायमोन अला ओमफ्राय दा जों खलादो होनोसै खलादो होनायनि कारना वाल गोरानखौ खला होनांगौ खलाया गिसि नालाय ओमफ्राय वाल गोरानदो ग्रोब मिलायो ओमफ्राय जुदि वाला गिसिबा मिक्सार सारनांगौ जों सिगांनि भिडिअ होदोंमोन वाल गिसियाव वाल गिसियाव मिक्सार सारनायनि कारन मिक्सारा गोरान वाला गिसि मोननैदो ग्रोब जायलायबाय नाल' वाल गोरानाव खला सारनांगौ खलाया गिसि वाला गोरान मोननैदो ग्रोब जायलायबाय दा जों वाल गोरान नालाय खला होबाय इयाव दिनै सारगासिनो जोंनिया मामाया खुलुमबाय लोगोफोर दिनै जोंनि खामानिया माने मोनसे गोदोर चेलेन्ज नुजाना दङ बे चेलेन्जआनो जाबाय जोङो वालखौ मिक्सार होनानै प्लास्टार खुबैयोमोन माने मिक्सार सारना प्लास्टार होयोबा थब जायोमोन जोंनिया खामानिया आइ जायोमोन नाथाय दिनै मिक्सारजों जानाय नंला गोबाव जाबाय दै होआलासिनो दोननाया वाला गोरान जाना दंजोबो जों बेखौ खला होनानैसो प्लास्टार होनांसिगोन दा खला होनानै प्लास्टार होयोबा जोंनिया खामानिया आइ जाया माने लस जानो नागिरो आरो होबाय थादोंनो माने दै होबाबो दैयानो होख'नो हाला दा जों मिक्सारनि जायगायाव खला होनांसिगोन बुरजा बुरजा सारनांगौलै ग्लाब ग्लाबनो थब जाथोंसै एकदम रानख्रावजोबथारबाय गुफुर जालायलायबाय दहायनिख्रुइ बारासिन रानदों गुफुर जालांबाय थादों बारासिनबा मामा सारना नाया गुफुर जाबाय रानजोबथारबाय लाबबायना लाबबाय होदो खला सारनायाव मस्ला फैबाय बिराद सिदाव आरो ड्रेसफोरा पुरा लेथ्रा जाखाजोबो जों बेखौ माने मस्लाखौ पुरा खुबैजोबना लाखागोन बेनिफ्रायसो जों बेखौ पलिदो होगोन जोङो बेखौ पात्ता हुआ डाइरेक्ट पलिदोनो होगोन पलिदोनो प्लास्टार होखागोन जेनेबा पात्ता हुलायनानै टाइम एंगारा जोङो जा गोदान मिस्ट्रिफोरा पात्ता हुनानै बानायो खिन्थु जोंनो पात्ता नाङा डाइरेक्ट पलिदोनो होखागोन जोंहा एक्सपिरियेन्स दङ आन्दाज दङ इटा गाथिबाबो जोङो अलम लाया डाइरेक्ट मेगनजोंनो जालांखायो जोंहा एक्सपिरियेन्स जाबाय आरो मुथथे गोदानफोरा लायो दा सोरबा कमेन्टआव ना इखौनो नोंलाय मा रोंगौ नोंनिख्रुइ साबसिन रोंगौ होनहरलायगोन आरो जेनेबा जोङो नोंथांखौ नायनानै मावथो बा जोंनिखौल' नायनानै मावथो जोंनो गोरोंसिन बुंना लायाखै जों जोंनि जिखिनि रोंगौथि बेखौ जों माने मोनसे हिस्ट्रि जाना थालांथों होननानै बानायनानै होनाय जायो आरो जेनेबा जों नै पलिउनसो डाइरेक्टलि नायबाय था नोंथांमोना जों पात्ता होआखै नायबाय था आं दानाखै इदिटबो खालामाखै नायबाय था माथ्र' स्पिडखौल' बारायना होदो नायबाय था जेनेबा मानसिफोरा गोबाङानो स्केलजों बोनानै नायग्रोयो बेनिफ्रायसो पलि होयो स्केल बोआगौ माने सिदाखौनो हमनो हाया नोंथांमोना इयाव नाय जों डाइरेक्ट प्रुफ होगोन इयाव जोङो केमेरा दोननाय जायगाखौ सोलायबाय आङो केमेराया सान्दुं गोसाथार नांदों बेनि थाखाय जायगाखौ सोलायबाय वाल रानख्रावलायनाय सान्दुं दुंदो धेमालि नालाय जायगाखौ सोलायबाय आं नाय बोरै होयो पलिया मा साइसनि नाय आरो बेसेबां गिदिर पलि केमेरायावनो जि गिदिर नुदों मोगथाङाव बेसेबां गिदिर जागोन इयो 2 फुटनिखा गोलावा इसे गोथौआव इसे लिरनानै पलिदो होना होबानो जालांबाय आरो इयो फुरा जाजोब्बाय प्लास्टारा जोंनिया दा जोंनियाव गला फोनसिगोन गला बानायगासिनो दङ नै बाल्थिङाव नायनो हागोन नोंथांमोना नै बाल्थिङाव नै बेनो जाबाय गला बेखौ जों दा होनोसै नैबे वालाव नै गलाखौ सारबाय माने खम टाइमावनो बेखिनिखौ फोजोबगोन बेखिनिखौ माने 2 मिनिटसोआव जोबगोन बेखिनिया मिनिटबो नाङा इयो 2 मिनिटबो नाङा इयो 19 सेकेन्ड 20 सेकेन्ड 21 22 सेकेन्ड
सारना लाखाजोब आरो प्लेनसिनजों बोना हो गिनांगौ एख' बाथ्रा गैया मोनसे किटिप थायो आरो प्लेनसिन बोनायनि किटिप थायो मोनसे आखाइयाव मोनसे जादु आखाइनि जादुयो गावबा गाव एक्सपिरियेन्स थानांगोन फिनिशिंखौ नायबावलाय फिनिशिं एख' साइड डिफेक्ट गैया दा बोना होबावबानो जाबाय नै ओमफ्राय फिनिशिं एख' साइड डिफेक्टआनो गैया नै ओरैनो एसे बारा लादो 2.5 मिनिटसो जादो दिनैनो जोंनि खामानि माने मिक्सारनि जायगायाव खुला होनानै प्लास्टार होनाय खामानिया दिनै जोब्बाय नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ लाइक शेयार खालामना हो आरो साबस्क्राइब खालामनानै बे बेल आइकनखौबो दामना हो जाहाथे जोंनि भिडिअआ नोंथांमोननियाव सौहैग्रोयो आरो कमेन्टखौ लिरनो दा बावगार कमेन्ट फरायनो मोनोबासो जोंनि माने सानफ्रोमबो मिस्ट्रि खामानि मावनायनि देहाया माने बोलो मोनखाङो भिडिअ बानायनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों सान्दुङा जोबोर गोसा माने गुदुं गुदुं बार बारदो दुंहाव दुंहाव जोंना मिस्ट्रिफोरा ओरैनो मा जागोन मा लोंगोन संफ्रें फिथाइ हानबाय दाबायदियाव माने थिंख्लिं गोमोन बोग्रि आसार खालामनायफोरजों मोनजानांगो देहाफोरा थाजिम गुसु मोनो खुदैसो गलायलांबाय आंनिया थिंख्लिंनि खब्द खोनानानै संफ्रेङा जोंनाबो दे होआबा बिग्रोगोन दे ओइ गोमोनखो गोमोनद्राया गोदै जायालै बुवानायखान अय जरासे दंखायो बे हमनि दे बुनर बेनो बिलाथि संफ्रें दाबायदिनो बिराद गोदै जायोलै दैज्लां बोथोरनियासो अखा सियै सियै दैब्रुब्रु जायो साफा साफा थाइब्रै जाबाय दे जोंना संफ्रेंखौ जाबाय गोदै ना मामा दलल' जना जादों सान्दुं गोसा ना रिन्दाव रिनसि एकदम मा खालामगोन मा मागोन मा जागोन मा लोंगोन नै इयाबो गासै जागासिनो दं दलद जनानै माने खान्थि गैयालै जाबाबो माने मोजां ओंख्रिजों जाबाबो ओंखाम बोनो हाया ओरैबायदि कन्डिसन जादों दा बोथोरा